Macam mana logonya jaga? Gejau kagak ada. Logo dia nah dia. Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायनाय जाबाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ दामाने साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना हो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय लोगोफोर Samuka dalangaw birai-bidang logoफोर नै लाइ सामुका दालाङा बिराय-बिदों लोगोफोर नै लोगोफोरबो दङ बेबो लोगो आंना बै सानैबो मोजांथार जायगाया लोगोफोर सामफ्रामबो बेरायफैयो जोङो दाबायदि टाइमाव I'm इंराजि Oh my god लोगोआबो नै भिडिअ शुट खालामगासिनो ब्लगिं भिडिअ खालामदों ना मा खालामदों बिथाङा माथो लोगोफोरनि दैया वै लोगोफोर दैया मोजां लोगोफोर थान्दा मोजांथार लोगोफोर बेरायफैदों जों दुगैग्रा टाइम नङा दायो लोगोफोर मोजांथार लोगोफोर Ay salah side atur salah side salah disturb salah side salah लोगोफोर woi लोगोफोर hai लोगोफोर hai मोजां लोगोफोर दुगैया आङो दुगैया woi मालाबा दै गुदुं दुगैनो हाग्रा नङा बेलाय मोजांथार लोगोफोर लोगोफोर बे दुगैनो हाया बियो दै गुसुआव गोजां बोथोराव दुगैखाया हेलौ लोगोफोर गोजां बोथोराव दुगैनो हाया बियो माबोरै नुदों जायगाखौ कमेन्ट खालाम अननानै सोमखोर सोमखोर बिफां लाइफां नै मोजांथार जायगाया लोगोफोर नायबाय था लोगोफोर मोजां जायगाया नै लोगोफोर दैया नै लोगोफोर सामुखा दैया बेनो लोगोफोर नायबाय था लोगोफोर बाय थां लोगोफोर बाय फांनै थाइगिर बिफां दंमोन लोगोफोर जों दुगैग्रा गैला लोगोफोर थाइगिर बिफाङा दा बायजोब्बाय गुजोब्बाय बानाजों दै बानाजों गैला लोगोफोर जोबोर मोजां दुगैयोमोन जों बाहाय थाइगिर बिफाङानो गैला दा नै लोगोफोर इन्टारेस्टिं दुगैयोमोन जोङो हेलो लोगोफोर जायगाया सलिडखा मोजांथार लोगोफोर जायगाया सलिड हिटखा लोगोफोर जायगाफ्रा मानिनांखागौसो लोगोफोर नै जायगाया गोजौआव गाखोदों आङो लोगोफोर दैया नाहर दैया सब बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोबाव नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय लोगोफोर बाय बाय